खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै बर' हारिनि सासे जोहोलावनि थैनायनि जाहोन आरो बिनि सावरायनायनि बागै सावरायनो नागिरदों। जानांगौ नोंथांमोना बे जोहोलावनि मुंखौ मिथिखाबाय। बिनि मुङानो जाबाय जोहोलाव दैमालु। जोहोलाव दैमालुआ कासारनि दाइमान बर' राजानि समाव रांगादाव आरो देगादाव बिदा फंबायमोननि ओंखाम संग्रानिफ्राय जागायनानै सोनाब रायजोनि खमलायग्रा मालफोरखौ फेजेननानै बर'नि सनमान इज्जतखौ रैखा खालामनाय सान्थ्रि गाहाय बिबान मोनखांनानै दैमालुआ गावनि गोहो बोलोजों रायजो गाग्लोबनानै मणिपुर बार्मा रायजोखौ बर'फोरनि सिं खालामबोनाय आरो जोबथेसालियाव अना खानायै थैनायसिम दैमालुनि जिउ जारिमिनखौ बर' फिसाफोरा दिनैसिम रावबो मिथियै गैया। खाफाल गाज्रि आरो दुखुनांथाव। दैमालुआ सान्थ्रि गाहाय बिबानाव थानानै गावनि हारि हादोरनि मुं फेरफुबाय थानाय समावनो थैनांदों। अबथिरायै थैनाय नङामोनब्ला बर'नि मुंखौ बेसे गोजौसिन थुखोनानै गालांगौमोनथाय बुंस'नो हाया। दैमालुआ थैनाङामोन, अब्लाबो थैनांबाय। नाथाय माबोरै बुथारजाखो, मानो थैनांखो, दायनिगिरिया सोर? राजा फोरजा, गोरा गाहाय, बिमा बाथुल ना दैमालुआ गावनो ना बोराइ बाथौ? सोरखौ बुंनो, दायखौ सोरनि सायाव जाबसिननो? रायजो जै खालामखांनानै बर्मा हादोरनिफ्राय मैदेर गुफुर लाबोनायानो दैमालुनि खैफोद जानानै फैदोंमोन। दाइमान राजानि थौले गियानखौ हमदां हानानै मालायनि देरनायखौ नायनो बानाय मेगन गोसा फोथाय खेबसु आखुनि गोरा गाहाया सेर फाखाय फाखाय जोबथारनायाव बिमा बाथुलनि हेफाजाबजों दैमालुखौ खोमायाव सेया आवलिनाय लुनानै जोबथेसालियाव गोरलैनो बुथारनो हायो। दिनै दैमालुनि बे थैनायखौ लानानैनो बर' फिसाफोरनि गेजेराव आबै आबौनिफ्राय दासिम लेखा रोंनाय रोङै बयबो गोनो गोथो गिनाय फोथायनाय आरो बायदि साननाय बयनिबो बिखा बिख्ल'आव हाबनानै दं दैमालुनि साव। थैनोसै समाव जोहोलावखौ सिबिनो रोङैनि बर'फोरखौ सानसे जोबस्रांगोन नोंसोर होननानै गिलु बालु साव होदोंमोननो। दा बे सावा बर'फोरनाव नांनानै दंना? बाथ्राया जोबोद गोथौयै साननो गोनां। जुदि दैमालुनि साव होनाया बर'फोरनाव नांनानै दंमारोब्ला अब्ला हारिनि देरसिन गिबि सुनिया दैमालुआनो जागोन। नाथाय दैमालुआ थारैनो बर' फिसाफोरखौ साव होमारदोंना? बे सावा बेसेबां सैथो? दैमालुआ बार्मा रायजोनिफ्राय जेब्ला राजानि मुङाव मैदेर गुफुर मासे लाबोदोंमोन, बे मैदेर गुफुरखौ लानानै गोरा गाहाया दैमालु उन्थायै बायदि बायदि गाज्रि बाथ्रा राजा दाइमालनि सिगाङाव एरसननानै होदोंमोन। बे समाव राजायाबो बिनि सायाव एसे बिजिरनानै नायनांगौमोन। बिमा बाथुलाबो साना हौवा गोरबोनि खोथा दैमालुखौ बुथारनो हानायनि राहाखौ बुंनो नाङामोन। बेफोरखौ नायोब्ला दैमालु थैनायनि दायखौ गोरा गाहाय, राजा दैमाल आरो बिमा बाथुलखौ लानो हायो। नाथाय फारसेथिं सानना नायोब्ला बिसोरनाव दाय गैया होननानैबो बुंनो हायो। दैमालुआ थैनायनि दायनिगिरिया दैमालुआ गावनो होननानै बुंनो हायो, मानोना गोरोन्थिखौ दैमालुआ गावनो खालामदोंमोन। सानसेखालि जेब्ला बाथौ बोराया दैमालुजों नुजानानै गोथार अननायजों दैमालुखौ गावनि आखाइनि आसि थाइसेखौ हमनानै बोर बिनो थिनो, अब्ला दैमालुआ आसि थाइसेनि बोरखौलाय मानो आंनोलाय होनोब्ला होजोब आंनो आसि मोनबानि बोरखौ होननानै बाथौ बोराया बिनि देरगानाय आरो गावखौ हेव खालामनायनि दायाव रागाजों दैमालुखौ बोरजों लोगोसे सावबोदोंमोन। देरहागोन नों, मुंबो मोनगोन, रावबो होबथानो हानाय नङा आंनि अननायाव, नाथाय दरजाय जारलायाव थैनांगोन नों, गनाय नङा होननानै। अब्ला दैमालुनि थैनायनि जाहोनगिरिया गावनो। जेलाव थानाय समावबो सिमाङाव दौरि बोराय महादेबा सिमाङाव सोबनायफैदोंमोन। दौरि बोराया बुंदोंमोन, फिसा दैमालु, संसाराव नोंनि मावनांगौ हाबाया जोब्बाय, नोंनि थांनायनि समा सफैबाय, नाथाय नोंनि थैनायनि गाथोना जेरैबायदि बेनि गेजेरजोंसो थांगोन। दैमालुआ गावनो कयदिनि सिगाङाव खोन्थादोंमोन, जेब्ला कयदिया दैमालुखौ सोरजों बेदें गुदुं रायज्लायबाय थादों होनना सोंनायाव दैमालुआ कयदिनि सिगाङाव खोन्थादोंमोन, बेनो जादों आफा बोराइ बाथौ, जायनो दौरि बोराइसिन महर लाना आंखौ देरहासार जोहोलाव जागोन होनना बोर होदोंमोन आरो थैनोसै समाव सातजारलायाव गोग्लैगोन होनना साव होदोंमोन। गासिबो मोनफा मोनफा फालिजोब्बाय। आरो कयदिया जेब्ला दैमालुखौ बुंफिनो, बेखायनो जोहोलावा दरजाय जारलायाव गोग्लैदों, अब्ला दैमालुआ बुंफिनो, औ आंनि सातजारलाखौ नुना दौरि बोराया गावनो आंजों नुजाथिदों आरो रायज्लायफैदों, आं थैनो हासिगौ, थैनायनि सिगां लोगो मोनाब्ला आंनि गोसोआ गोजोननाय नङामोन। हनै हनै आफा दौरि बोराया आंखौ आखाइ फायखन फायखन लेंहरदों। बेफोर जाथायखौ नायोब्ला आंनि जिउनि बैसोआ थुंगेबाय, आं थैखानांसिगोन बेखौ दैमालुआ गावनो मिथिखादोंमोन। बेखायनो नों आं बयबो बिनि सावखौ नंखाय बुंनो हायो। जाय मानसिया जेब्लाबो हारिनि बाथ्रा सानो, बिब्दि जोहोलावा गावनि हारिनि असे बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावखौ साव होना होलांनानै माबोरै अलखदाव खोख्लैनो लुबैनो? दैमालुआ बेनि सोलाय हारिनि फोथायखेबस्र मावग्रा गोरा गाहाय लांसुनिया सुनसिनि गोसो गाज्रि मालानि फिसाखौ अनसायै अन्थाइ बिखा बिमा बाथौमोन बायदिखौसो बर' हारियाव दावजिदों होननानै दैमालुआ साव होलांदोंमोन जानांगौ। जारिमिना जाथायफोरनि आयना, जाय आयनायाव थायो आगु समनि बायदि नेरसोन। नाथाय बर'नि जारिमिनखौ बर'आ लिराखै, गुबुनफोरासो लिरदों। सोरबा बर'आ लिरनानै दोननायमोनब्ला राजा, सान्थ्रि मन्थ्रि, रायजो फसंनानै सैथो खुंथाय जाथायफोरा दोनखोमा जानाय नङामोन। बर' थुनलाइयाव दैमालुनि जिउ जारिमिनखौ थोंजोङै मोननाय जायाखै, खेंसालिया एसे मोनदों। बेखायनो फावथाया रायथायाव दैमालुखौ साव होदों होननानै फोरमायनायनि दायनिगिरिया बै बर' फावथायगिरि रायथायगिरिफोरनि नङा। दाया बर'फोरनि एबा बर'फोरनि गेजेराव रं इनफरमेसन होफैनाय दैमालुनि सावाव लिरजेननाय कछारी बीर काहिनी बिजाबनि लिरगिरि उपेन्द्र चन्द्र गुहामोन बायदियासो गिबि जागोन। थोंजों साव रावाव दं गुबुना बर' नङि हारिया बर'खौ मुगैनाय, नायनो बानाय, मुंदांखा बर' जोहोलावफोरखौ मुं सुनाय। लोगोसे दंबावो गुबै बाथ्राखौ दोनखोमानानै नङैखौ महर होनानै गावजों गावनि गेजेराव सौग्रावलाय होनानै दैमालु बायदि हारि अनफावरि जोहोलावफोरखौ हारिनि सुनि साननानै गाज्रि थांखिमोन होननानै साननो हायो। दिनै जों नंखाय फोरमाननि गुबुनजों फोसावजानायखौ स्रां खालामनो सैथो जारिमिनखौ फोसावफिननांगौनि सम फैबाय। नङाब्ला जोहोलाव दैमालुनि सावा बर'फोरनो आरोबाव खहा लाबोबावगोन। दैमालुनि थार जिउनि जारिमिना खोमसियाव थाबाय थागोन आरो दैमालुआ हारिनि अलखदनि समाव सुनि महरै मख'जाबाय थागोन। नाथाय हे बर' फिसाफोर, दैमालुआ हारिनि सुनि जोलैनि हांगार नङा। बेखौ जों अराय गोसोखांनांगोन, फुजिनांगोन, अबङाव आखाइ खबजबनानै आर'ज गाबनांगोन। दैमालुनि जिउआ सोरगोआव गोजोनै थाथों, बर' फिसाफोरनि गोसोआव दैमालुआ अराय फैबाय थाथों। आं बेफोर गासै बाथ्राखौ गेदेमा डक्टर मंगलसिं हाज'वारिनि जोहोलाव दैमालुनि फावथाय आरो गेदेमा इन्द्रजित ब्रह्मनि 15थि बिसान मुगानि साखि खुगा लाइसियाव थानाय जोहोलाव दैमालु थैनाय आरो बिनि साव सुंद' बिजिरनाय रायथाइनिफ्राय दिहुननानै होनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना बे बिजाबखौ फरायो आरो दैमालुनि बागै गुवारै मिथिनानै लायो। खुलुमबाय, गोजोन्थों।